हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो। गोदो बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोरजों अरुणाचलाव बेरायहैदोंमोन आरोना एयारपर्ट नायनो। थांबाय थानाय समावनो जों लानो थाथ'दोंमोन दसे। साइकेलजों थांदोंमोन लोगोफोर। साइकेलखौ दोनथ'लायनानै जों बिराद फट' लाबाय आरो दसे। बे जराव जों साइकेलखौनो सालायनो हायासै आरो लोगोफोर। जों नारनानैसो बिराद गोजान नारनासो लांनांगौ ससे। जायगाया ओरैबायदि मोजां ना लोगोफोर, थांबाथाय फैफिननो बालायलायो। हाजो गाखोनो लुगैनानै हनै सिगां थांना गाखोहैग्रोथारबाय आंना बिनानावा। दसे साइकेल लाखिलायनानै जोंहा हाजोआव दसे गाखोलांबाय आरो लोगोआबो गाखोहैलायबाय हनै। आं आरो गाखोनोसो गियो, एसे गाखोहैयो आरो गोजौथार हाजोआ। गाखोनोबो मोजांथार। गाखोनो लुबैनानै गाखोलायबाय आरो गाखोना लाना ओंखारनो गिलायलायबाय आंहा। माबा होआ रेसपेक्ट होआ। दायो साइकेल सालायफिनसिगोनलाय आरो साइकेल सालायना होसिगोनलाय थांनाया। समायदों
गैया जों नागिरसो थांदों आरोना लामाखौबो मिथिखायामोन। दायो जोङो मोनहैबाय आरो साइकेलखौ दोनथ'नानै थाबायबाय जोङो। बे समावनो जोङो आंनि सिगांनि स्कुलनि लोगो सासेखौ लोगो मोननानै रायलायबाय आरो दसे थांखि गेटनिफ्राय जों हाबनो मोनासै। बेयावनो दसे बेरायबाय, दसे फट' लाबाय आरो फैफिनलायबाय आरो। जादोंसै आरो थिगसे जानानै थांफिनसैलाय। उखैनाय मोनबायमोन, बेनिखायनो मेथाइ जुइस लानानै लोंबाय आरो। साइकेल सालायनो हानाय नङा, नङाबा ओंखाम उखैबा ओंखायनो एसे जाना लाबाय। सिंजोंबो दैमा बोहैलायनाय दङ नै, मोजांथार जायगाया।
जाखांनानै फैलायबाय लोगोफोर साइकेल सालायना फैलायबाय आरो नैबे हराव लामाया गोजौ जालायबाय जों दावखोनो हायासै साइकेल सालायनानै ओंखायनो नारलायबाय आरो